everyone, good morning. जों दायो बेरेफुंजानि ओंखारलांगासिनो सेरगावआव थांनो नागिरदों जों लोगोफोर. दायो जोङो भैरबकुन्द मोनसिगोन. ओमफ्राय दा जोङो नै लोगोफोर दङ साथाम गासिबो ब्लेक. ओमफ्राय नै जोंहा लोगो दङ पार्टनार. हाय होनोब्रा. थांगासिनो जोङो दायो भैरबकुन्द पास खालामनोसै आरोना. बेनो नै लामाया जोंना. एकदमबारे सासे मानसि नेना दङ बैयावहाय जोंखौ लोगोफोर. ओमफ्राय दा बे मानसिखौ आं फोथायनो हायाखैमोन आरोना सफैबाय होननानै भिडिअ नुनानैसो फोथायदों आं. दा देखायगोन र' सोर मानसि बियो भैरबकुन्दनि. आयै मानसि साफा. आयै हाजोखौ मासि मोजां नुदों दिनैलाय. बेनोब्रा जोंनि भैरबकुन्दआ बेसे समायना नुबाय दा. रिजर्ट जादों सोरबा थाफैनो गोसोबा थाफैनो हागोन गोजाननिफ्राय. लामाया आयै थयथि हनै. र' मा नाम मोनखो? सोरबालै हनै सोरबा दा बर' राइडार. मानो थगायदों? मानो? ब्लगारजों लिंलायबाय नामा? आं ब्लग नङा. आं सोरगाव थांफैदों. नों मा थांनो फैदों? बिसोर फैदोंमोन नै पास माबानो. मा? आयौ मासि गरम थानो हाला. आमोखामोना बेलेगावसो थांगोन बिसोरो दिनैहाय फैया माने बिसोरो बमदिला थांगोन नामाथाय. ओंखायनो जोंहा फैफिनगोन ना दिनैनो गार्लस पार्टि बयस पार्टि आलाग गथ'फोरनि कागज पत्र लानानै नेगासिनो. ओंखामसो जादोंनो बानायथ'वाखै माने बानायथ'नो थाङाखै ओंखाम जादों आरोना. ओमफ्राय दा एसे थांग्रोबाय आरो बिथांमोना. जोंखौ नेनो हाला बिसोरो माने दाहाय सोरगाव लोगो हमहैनोसै जोङो. जोंना बासआ मोनबाय आरोना. दायो जोङो थांबाय दासो नै. दायो टाइमा जादों 9 बेसेबां जाखो 9:30 जाखाबाय नै. पुरा 9:30 जाखाबाय. दा जोङो थांनायावनो मानायाव बेसे घन्टा लाबावो मिथिलालै. दा हागोन हाया सयथि इसोरासो मिथिगौ. माबा लगायना होदों हाजो गुगायनि वाटारफलावहाय दसे हाबनोसै एसे माबानायफोरा खर' सानायफ्रा एसे सान्ति जाथोंसै होननानै आरोना. वाव सुखानाला. दायो जोङो माबायाव दोङो सुखानालायाव दोङो वाटारफलावहाय. दसे थानानै थांफिनोसै आरो. फट' लाहैलालै. सासेया फिउस जाबाय जोंना. नै लोगोफोर बिराद गोजौ फैबाय जोङो ने लोगोफोर. गाइसमोन सासे बेमारि जाबाय. नोंस्रालाय बेमारि जायाखै? जों बेमारि जाया. गुवाहाटिबो दं नामा बेवलाय? हान्ना खनसे नायदों गोसोआ गोजोनगोन एसे. सासेया खांग्रांनाय खनसे नायदों हनै गोजोनगोन गोसोआ. लालाय नोङो नायलाय. मैगं खेथि खालामदों हनै बेवहाय मैगं. आयो मासि मोजां. वाव आं फट' लानो लुगैसिबाय. दायो जोङो नैबे खालाकटां मोनहाङाव दसे रेस्ट लाबाय आरोना लोगोफोर नैबे कमला बागान आरोना. ओमफ्राय दा जोंना गोबाबाय नालाय सासेया. ओमफ्रायनो माने कमलानि बिलाइखौ लाबोनानैहाय मोनामसुनोसै आरोखि. दे ओमफ्राय दा बेवहाय जोंहा लांफैनांगौलै देनांहाय कमला बागानावहाय फार्म. मानो मिनिरा नोंसोरो? ओरैबायदि आरोना दे पाइपखौबो गारफ्लांफैसै. नार्सआ लोमजाबाय जोंना. What a colorful. Nice. Welcome to Kalaktaं. Kalaktaं बै एकथायावसो खाबा गेटआनो एकथासिम बन्द जाखायो आपेल बागाना. Hello Kalaktaं टाउन. वाव बिदि आरोना थाफैनांगोन दे मालाबा. हाजोआरिया मासि मोजां. आयु हनै जों माबायदि खारदों नायलाय हनै. वाव Mr. Hazuari. This is Mr. Hazuari. He is waiting for me. गोजांबाय दा? गोजांबाय. मा बुंनांगौ? है नोंना बिथिफ्लासो दं. गोसोमखौनो गुफुरसो नुयो. आंना इउटिउब माइनासो होनदो. थोदो थांसै. थ' सेरगाव आपेल जाहैसै ना? चलो नोंसोर सिगां थ'ग्रो. ए थ' होमबालाय. एकदम मोनफैबाय. आयै बेनोमोन दा नै जों सुट लानाया जमा फट' लालायनाया ड्रन शट लानाया बेनोमोनब्रा. दा आं खनसे अबेदिनो जोमैयाव सुट लाफैदोंमोन ना लोगोफोर. बे जायगाखौ मोनबाय आरोना नै. बेयावमोन दा आं खेबनाया. औ बेयावनोमोन. औ
बिदिनो नैबेफोरनो सेस ड्रन सल' फैजोबनाया ओइ ओरैबायदि साफा नुहादों रियेलावहाय वाव दा बेनोसै नै फैगोनलै भिउआ मासे साफा नै वाव मोजां This is Shergaon guys Shergaon मोजां जों ओंखाम जानाय नैबे मोननै माथो फरायफैनाय जाबाय जोङो जाजेनबा गोथाव माबासोमोन गोदानसोमोन दा बिथिंहाय एसे थांनानै दलं मोनसिगोन ओमफ्राय दा बे दलंनि हाबलांनानैनो दलंथिंनो ओरैहायनो बागाना ओमफ्राय दा जोङो मोनसिगोन नालाय आं दा भिडिअखौ लालांबाय थानोसै माला मा मोनो मोनथिनाय नङा ओंखायनो दा नायलांबाय थादों आरोना लोगोफोर खारलायलायनाय आङो गस्ला गोजा गाननानै माथो दामखावबाय थादों माथो हाज'वारिखौ नेदो र' हाज'वारिया फैगासिनो उनथि ओइ लाबोनो होदों दखानाव दै दङ नोंसिनावनो दंखायोनो लानोसै नै दलं खाथियाव नोंसिनि गारि मोनसे हाज'वारिया सहैबाय जोंना हनै उनथिं दङ जोंहा नै गार्लस पार्टि बिसोरो बयस पार्टि नालाय दस्राखौ थांदे ओइ ओइ क्या बोल रहा है गाखोदो हनै हाज'वारिया उनथिं दा जोङो सिगांथिं थांसै जोंखौ फल' आस गेसाव जाबायलै माथो दा फट'खौ लाखानांगोनलै बेयाव थांबाय नै मोनहांबाय ओइ नै अख्ला खागोन हनै फिसा सानो हनै साइसनो साइस गैथारा फिसा सानो हनै खुला गेदा खुला yes State Horticultural Farm Shergaon West Coming District Department of Horticulture औ थ' लांसै बेयावहाय green apple green जालु गोसो बे boleh. Boleh dah. Ketoprak. Bener, Sasya? Noi, pun dia sih. Anggo kep. Ayo, uni. Kat. Ngapain nama? Noi. Tadi lu jeleknya apa? Karena aku janai jeng. Ibrai. Langnaiबो माथो आंखौ नुले बेरानो आं नुबाय थाबायनायखौ आंखौ नुले हिल गाननानैहाय जोंखौबो नुले माथो एसेखौ देखायनाय जोंखौबो एसे देखायनाय आंखौनो नुले गावखौनो नुले बेयावसो लादों मानसिफ्रा फट'खौ सि ला खफ्रा माने नै औ सोलाजोबबायनो सिरनायखौ वाव नै लायगोनदरेन गोथाव ना नों माखौ लाखो थावा नायो नैबेसो मोजां हायाव गोलैनाय गिदिर मोनखाबाय आं बियो बिदियाना 130 केजियाव बे गिदिरा थाइसे मोनदों आं मा मिथिगौ एफा दा बाव सिरिनाय आरोना नै रां आपेल खावबाय आरोना थाइथाम ओमफ्राय दा बे खावनायखौ जाहैगोन आं दा न'आव थांनानै खावनाया गोदैनो खावनाया गोदै नङानो खावाखै ओरैनोसो होनदों खनदों फ्रेस गोलैगोदान आराम जाहैदो खामदों ग्रिन एपोलखौहाय रेड एपोला खामानि गैया थावखा बोरैबा सिम्बुबु बेबायदि गोथावानो गैया गेसाव नङालै गोलैनायाव दोलाबनायसो नै आपेला बै गैया बेयावनो दोनजोबबाय आरोना बेयाव गासै माबाखौ जोङो 9 केजि दं गारिया खम गिलिर जाबाय बेयो गावरानि गारिया किवि फ्रुट हनै ओमफ्राय ओइथिंहाय स्टेज माबा गोजा नैबे गासिबो नासपति गोजा नै वाव हनै नासपति इखौलाय मानो फानाखै जेनेबा जों बायगौमोन दि आंलाय सानदों ग्रिन आपेल ओंखाम उखैनाया आपेल थाइसे जानानै उदै बुंलायबाय माथो बिराद गोथावमोनलै ग्रिन आपेला ओमफ्राय दा दायो जोङो ओंखाम जानोसै आरोना ओंखामा फुङाव संना लाबोखानानै जोङो ओमफ्रायनो दायो जानोसै La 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 Reels बनायनो गैला माथो औलै रिल्स जेबो गैयालै ओरैनो फैनानै फट'खौनो मोजांबो लानो मोनासै लानांगौ जायो नङा दसे लाखांबाय ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय जोङो बेयावनो ओमफ्राय दा जों थांफिनसै लोगोफोर डाइरेक्टनो थ' गाइस बेनोमोन भिडिअआ बाय बाय